हामबाय दिनै अमपि ब्लकनि बिसिङाव अमपि आदि ब्लकनि बिसिङाव सेसुआ हाथि बेलायखे सिनि पेन्डेमिक नि जराव बा इबाखे लकडाउन नि बिसिंतै सिना आगे बाजार दंलायमोन जों शनिबार ते बुधबार बाजार दंमोन दिनै प्रतिति शनिबार ते रविबार दिनै फुल लकडाउन नि कारणे दिनै सिनि बाजार कमिटिनि प्रेसिडेंट दंगो नंदगोपाल ते सेक्रेटारि दंगो जय जमातिया बरं दिनै कमिटि जतनो सेसुआ हाथिनि बाजार कमिटि सं सिद्धांत नालाखा मीटिंग खाइबै फाइनाय सालनि सिमी मानडे ते थार्सडे सोमवार ते बृहस्पतिबार दिन सेसुआ हाथि बाजार खाइजासिनाय होनो जे लकडाउन तंसाक सोमवार ते बृहस्पतिबार बाजार और सेसुआ हाथियाव खाइजानाय बनि बाङैनो दिनै जतसिनि जारा हाथिनो हामजांनाय हाथिखाय फालनाय ते पाइनाय बरनो साफायनानै नांखा तमानि हमला दिनै साबनो सोंगै बाजार चेन्ज खाय बाजार बार सोलायफा हुइमानो आबो जों वान सुलायखा सालायखा सिनि कमिटि प्रेसिडेंट ते सेक्रेटारि जतनो एग्जीक्यूटिव बडी होइते सालायखा लकडाउन बसकां मास फानो सारेखे बा लकडाउन पिसाइना जाखे आगेनि जे शनिबार बुधबार तमनि ओ जागावनो बाजार खाइजेनाय हुनै दिनै कब साबजाखा आबनो कबक जाबो फाइनानि सिमी सोमवार ते बृहस्पतिबार दिन बाजार चलेनाय और सेसुआ बाजार हाथि अमखा नरा जतनो साइमानो आगे जुगनो जों एक्चुअली जों खाइनाय दं सैटरडे ते वेडनेसडे खाइनायमानि बेलाखे सिनियर बाजारव सिनि हाथिव आगरतलानि दैनिनि कुमलं एडिसिरनि ते अमरपुर तेलेमरा जत जागानि फाइबै जेबाबे सिनियर सेसुआ हाथिव सुजुग सुबिदा माने खाइमानो फालनाय ते बायनाय आबो सुजुग दंगो आबो जतनो साइमानो आइखोनो खूब दुखजनक सिनि लकडाउन सारा वालोनो अमहाय पेन्डेमिक नि जराव सिनि थैलाय मुखांया जे बेमार हामिया फाइमानि दैवैनो दिनै जों बाजार चेन्ज खायनो खा तामनो हमबा जों वान सुनायदि बाजार दिनै हाय जराव दिनै शनिबार दिनै 24